साल बागान दङ फिथाइफोर दाबो मोना बेयाव दोनफैनांगौलै थागोन ना हाया नों बेयाव गोरजा दोनफैनांगौ नोंखौ आयौ थानांगौ खर' खर' जाजोबगोन थैसिबो थादुन गायनानै जाबाय थानो साननै साननैसोनि उनाव खारनायसो जागोन बियो मोनफैबायानो नै जों लकेसनाव साक्सेस वाव बारस'ला बुरस'ला फैबाय डेन्जार बारस'खाबाय जों होबाय दा लकेसन मिल गया गुगल बाबा माथो सफैबाय खाट्रालै बा लामाया डेन्जार बारस'बाय ना माथो सफैबाय जायगायाव जारबारि दख'रा एबसुनि उनावहाय जोंहा रामफलबिल दख'रा एबसुआ मोसाफैगोन बेखायनो बिथांमोनखौबो रेडि जाखानानै ना ada मोसाग्राफ्रा फैगोन दतमा दख'रा एबसुनिफ्राय आदिति बसुमतारी
लामा खाथि जादों लामा जेराव उनफ्रालाय थाव नैबेजों ओरै बथम मोनो थांसै